खुलुमबाय सानसेयारि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो हागोन। आसाम पुलिस आरो सिआरपिएफनि जथाय अपारेशन खालामनायाव 2 केजि 323 ग्राम सना हमनो मोन्दों। मोनसे स्रोद खौरांनि सायाव बिथा खालामनानै कार्बि आंलं जिल्लानि लाहरिजान ओनसोलाव नाका चेकिं फसंनानै सिग्रोमनाय हाबाखौ मावदोंमोन। बेयावनो मणिपुरनिफ्राय गुवाहाटी फारसे फैबाय थानाय नाइट सुपार बासाव सिग्रोमनायाव सनाखौ मोननो हादों। हमनो मोननाय सनाया मोन 14 थुख्रानिमोन, जायनि लिरथाया 2 केजि 323 ग्रामनिमोन। बे दायाव सानैखौ आसाम पुलिस आरो सिआरपिएफनि हान्जाया हमदों। हमजानाय सानैनि मुङा महम्मद महिम 24 बोसोर बैसोनि आरो महम्मद मसरुद्दिन 41 बोसोर बैसोनि। सानैबो मणिपुरनि थिउबल जिल्लानि। बे खौरांखौ बकाजान साब डिभिजननि एसडिपिअ जन दास बिथाङा फोरमायथिदों। फरायसालिनि थाखो खथा लुनायनि मुङाव सौफैनाय रांखौ जाख्ल'नायनि दायाव आसामनि नगाव जिल्लानि गंसे सोरखारि हायार सेकेन्डारि स्कुलनि बारग' प्रिन्सिपालखौ एरेस्ट खालामदों। फरायसालिनि थाखो खथा लुनायनि थाखाय सौफैनाय रांनि 4,64,000 रां जाख्ल'नायनि दायाव सामागुरि हायार सेकेन्डारि स्कुलनि बारग' प्रिन्सिपालखौ नगाव पुलिसा एरेस्ट खालामबाय। सामागुरि हायार सेकेन्डारि स्कुलनि दानि प्रिन्सिपाल प्रणब ज्योति गस्वामी बिथाङा रां जाख्ल'नायखौ लानानै अजद होनायनि उनावनो बारग' प्रिन्सिपाल गपाल चन्द्र बराखौ नगाव पुलिसा एरेस्ट खालामदों आरो रां जाख्ल'नायनि थाखाय गपाल चन्द्र बरानि हेंथायै केस रेजिस्टारबो खालामनाय जाबाय। सासे बर' सुबुङा गुवाहाटीनिफ्राय बेंगालरसिम ट्रेनजों थांबाय थानायावनो ट्रेननिफ्राय गलांदों। बे जाथाया थांनाय 7 सेप्तेम्बरावनो जादोंमोन। दा बिथांनि गोथै देहाखौ समाजनि नेमखान्थिनि गेजेरजों जोबथा बिदाय होबाय। ट्रेननिफ्राय गलांनानै जिउ खोमानाय बिथांनि मुङा शुक्रचर्य ब्रह्म। बिथाङा थांनाय 5 सेप्तेम्बर खालारखालियावनो बेंगालराव प्रभिडेन्ट फान्डनि खामानिखौ लानानै ट्रेनजों थांदोंमोन। बेयावनो 7 सेप्तेम्बर खालारखालि अन्ध्र प्रदेशआव हरनि 12 रिंगासो समाव बिथाङा ट्रेननिफ्राय गलांदों, जायनि थाखाय बिथांनि जिउ खहा जादों। जाथायखौ नखरनिया खौरां मोननायनि उनाव बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिसिम मदद बिहरदोंमोन। बे लेखायै शुक्रचर्य ब्रह्मनि गोथै देहाखौ बिथांमोनहा जोबथा बिदाय होदों। मख'नो गोनांदि शुक्रचर्य ब्रह्म बिथाङा ढेकियाजुलिनि बाथासिपुरनि बिलासिगुरि गामिनि थागिबिमोन। रायजोआव माब्लाबा नंखाय डक्टर हमनो मोन्दों, माब्लाबा नंखाय पुलिस हमनो मोन्दों। नाथाय बे खेबाव हमनो मोन्दों सासे नंखाय फरेस्ट अफिसार। नंखाय फरेस्ट अफिसारनि मुङा आजब सिं, इउपि बदुआनि थागिबि। नंखाय फरेस्ट अफिसार आजब सिं आरो सानै आकिर हुसैन आरो हानिफ मिया बिसोरो फरेस्ट अफिसारनि अफिसियेल रेसिडेन्सनि साखाथियाव थांलाय फैलाय जाबाय थादोंमोन। बेखौ नुनानै बिसोर साथामनि सायाव सन्देह खालामनानै धुबुरी पुलिसनो खौरां हरनाय जादोंमोन। बे लेखायै धुबुरी पुलिसा नुजाथिफैनानै नंखाय फरेस्ट अफिसार आजब सिंजों लोगोसे आकिर हुसैन आरो हानिफ मियाखौ हमनो मोन्दों। हानिफ मिया आरो आजब सिं सानैबो खोला सालमारानि थागिबि। बिसोरखौ हमनो मोननायजों लोगोसे बिसोरनिफ्राय नाम्बार प्लेट गैयै गंसे मटर साइकेल, माखासे नंखाय फोरमान बिलाइफोर आरो नेपालनि रांबो हमनो मोन्दों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय चन्द्रपारा अन्थाइगोलाव गामिनि सानै गथ'फोरा गोमानानै दं। मुंफोरा फारियै बिरदाव नार्जारि 14 बोसोर बैसोनि आरो मिजिं बसुमतारी 12 बोसोर बैसोनि। फोरमायथिनाय बादिब्ला राजु नार्जारि आरो थिंग्रिं नार्जारिनि 14 बोसोर बैसोनि फिसाज्ला बिरदाव नार्जारि, लोगोसे बारहुंखा बसुमतारी आरो दिपाली बसुमतारीनि 12 बोसोर बैसोनि फिसाज्ला मिजिं बसुमतारीया थांनाय सानब्रै सिगांसोआवनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बिथांमोनहा ट्रेनजों गुवाहाटीयाव थांदोंमोन, नाथाय बिथांमोनहा दासिम न' सफैफिनाखै। बेनिखायनो गोमानाय बिरदाव नार्जारि आरो मिजिं बसुमतारीखौ सोरबाफोर नुसनबायोबा नखरनि सुबुंफोरनो खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। जानबुं नाम्बारा 9957778074। खेबसे बुंबावनि 9957778074। बे नाम्बाराव खौरां हरनो हागोन। एबसु एंगारनानै एजेपि दोलोआव हाबहैनायनि उनाव बिजेपिनि हेंथा गोख्रों गसंदों कास्टम बसुमतारीया। बिथाङा फोरमायथिदों दि दिनैनि समाव बिजेपिनि मिरुनि आफादगिरि जेपि नाड्डा बिथाङा हादराव मोनसेल' राजखान्थि हान्जा एबा बिजेपि दोलोआल' थागोन होननानै बुंथिबोबाय थादों। फिसा फिसा हारिनि राजखान्थि हान्जाफोर जेरै बर'नि गेजेरावबो राजखान्थि हान्जाफोर दं, बेफोर गासैबो राजखान्थि हान्जाफोरखौ बुथारनो थाखाय बिजेपि दोलोआ सोलो खालामगासिनो दं होननानै बुंथियो बिथाङा। आरो बर' आरो एसामिसनि मेलेमजिबिफोर जायफोर बिथांमोनहा बिजेपि दोलोआव थांदों, बिथांमोनहा गाव गावनि हारिनि खोथा बुंनो हायाखै। मिरु बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा जि बुङो बेखौसो बिथांमोनहा मानिनानै लानो गोनां जादों होननानै बुंथियो बिथाङा।
जेरै आसुनि बारग' आफादगिरि सर्बानन्द सनवाल बिथां जाय हारिनि दैदेनगिरि बिथांखौ हारिखौ अनग्रा हिसाबै मान होनाय जायोमोन नाथाय बिथाङा खा सोमावसारनाय समाव मिरु सोरखारनि हेंथायै जेबो बुंनो हायाखैमोन सिरियै थानो गोनां जादोंमोन थिग बेबायदिनो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्राबो जायफोर बिजेपिआव थांदों बिथांमोनहा हारिनि जेबो बुंनो हायाखै होननानै बुंथियो कास्टम बसुमतारिया बेनि अनगायैबो बर'फ्रा गोलाव सम सोमावसारनायनि उनावसो आरो गोबां मुंख्लं जानायनि उनावसो बर' बिजोंखौ मोननो हादोंमोन आरो बर' बिजों फरायसालिखौ गायसननो हादोंमोन नाथाय दिनैनि सानाव आसाम सोरखारा इंराजि राव जाबसिननो नागिरदों जाय जोंनि थाखाय मोजां नङा बेनि अनगायैबो 2016आव जेब्ला आसामाव बिजेपि सोरखार फैदों बेनि उनाव 2017 निफ्राय 2022नि गेजेराव दिनैसिम असमिया आरो बर' बिजोंनि 9,000निबो गोबां फरायसालिफ्रा बन्द जालांबाय बेनि मादाव माखासेखौ फरायसा गैयिनि थाखाय आरो माखासेखौ फरायसालिफोरखौ सरजाबनाय बायदि बायदि जाहोननि थाखाय बन्द खालामदों जायनि थाखाय दिनैनि सानाव बर' बिजोङा रैखाथि गैया होननानै बुंथियो कास्टम बसुमतारिया बेफोरनि अनगायैबो गोलाव सम एनडिबिफोरनि सोमावसारनायनि उनाव बिथार गोरोबथा जाबाय जायनिफ्राय बर'फ्रा गोबां मिजिं दंमोन नाथाय गोबां दफाफोरानो दासिमबो मावफुंजायाखै नखर मन्त्रि अमित शाह आरो नरेन्द्र मदि बिथांमोनहा क'क्राझाराव फैनानै बिथार गोरोबथानि गेजेरजों सिमा बारायनायनि खामानिखौ 6 दाननि गेजेरावनो मावफुंगोन होननानै बुंथिदोंमोन नाथाय दिनै 2 बोसोर बारलांबाय सिमा बारायनायनि खामानिया दिनैसिम मावजायाखै आरो माब्ला मावफुंजागोन बेनि जेबो गेरेन्टिबो गैया जायनि थाखाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' रायजो राजाफ्रा गोसो बायजोब्बाय होननानै फोरमायथिदों बिथां कास्टम बसुमतारिया बेनि अनगायैबो दान बान्था मोनालासे 15-16 बोसोरनिफ्रायनो फोरोंगिरि महरै खामानि मावबोनाय बिथांमोनहाबो गोबां जेंनायाव दङ रांखावरि गैयैनि थाखाय बिसि फिसा बेरामाव गोग्लैयोबाबो सहाय होनो हाया बेनि थाखायबो बिथांमोननि गोसोआबो बायजोब्बाय होननानै फोरमायथियो लोगोसे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों एक्स एनडिएबि आरो लाइमोनफोरनो आर्मि पेरामिलिटारि फर्सफोराव थिसननायनिबो खोथा दंमोन नाथाय दिनैसिमबो सासेखौबो थिसननाय जायाखै बेनिखायनो बिटिआर गोरोबथानि बेफोर गासैबो दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनि माहारियारि आफादफोरा गोख्रों जानानै नारसिननो नांगोन नङाब्ला सोरखारा मोनसेबो दफाखौ मावनाय नङा होननानै बुंथियो कास्टम बसुमतारिया बाक्सा जिल्लायाव फिसाज्लायानो बिफाखौ बुथारनाय जाथायनि दायनिगिरि फिसाज्ला दिलीप देखाखौ हमबाय सानसे सिगांसो बाक्सा जिल्लानि मसलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय लक्ष्मीपुर ए ब्लकनि दुमनि चकआव फिसाज्लायानो बिफाखौ बुथारनाय जाथाय जादोंमोन बिफानि मुङा बंसि देखामोन नखराव दावराव दावसि जानायखौ लानानै फिसाज्लायानो बिफाखौ गोबौ हाथियारजों दानख्लाबदोंमोन जायनि थाखाय बिफाया थैनो गोनां जादोंमोन बेनि उनावनो फिसाज्ला दिलीप देखाया खारखुमानानै दंमोन पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला बे बुथारनाय जाथाया फुंनि 7:30 रिंगासो समावनो जादोंमोन बेनि उनावनो खारखुमानानै दंमोन दिलीप देखाया पुलिसा फोरमायथिबावनाय बायदिब्ला दिलीप देखाया निकासि आउटपस्टनि सिङाव थानाय मोनसे जाहारबारियावसो थाखुमानानै दंमोन आरो जाहारबारियाव थाखुमानानै थानायनि थाखायनो दुथाङा खोमसि जानाय लोगो लोगोनो हाग्रानिफ्राय गाव हारसिंनो ओंखारबोदों बेयावनो पुलिसा दुथांखौ हमनो मोन्दों बरन'दि दैमानिफ्राय सालान बिलाइ गैयालासे अन्थाइ बाला रोगाग्रा डाम्पार गारिखौ नावकाटा दख'रा एबसुआ हमदों तामुलपुर गरेस्वरनि नावकाटानिफ्राय सालान गैयालासे अन्थाइ बाला रोगानाय बेनि अनगायैबो अक्ट'आव बारग'नाय आरो उदालगुरि जिल्लानि सालान बिलाइ लानानैनो आयेन बेरेखायै बाला अन्थाइ रोगानाय गंब्रै डाम्पार गारिखौ नावकाटा दख'रा एबसुआ हमदों आरो उनाव तामुलपुर ओनसोलनि हाग्रा बिफाननो गथायनानै होदों हमनो मोननाय गंब्रै डाम्पारफोरनि मादाव AS25 EC 8711 नंनि डाम्पार गारिया सालान गैयामोन AS25 FC 1261 नंनि डाम्पार गारिनिया उदालगुरि जिल्लानिसो सालान बिलाइमोन AS25 FC 1207 आरो AS25 EC 4173 नंनि डाम्पार गारिनिया कालार बारलांनाय सालान बिलाइमोन भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों